Soalnya so nungtamna jenaki short video banaयग्रा खाबा nungtamna to मिथिखायो जानांगौ jenaki short video आवहाय माबायदि न होमबा jenaki जोङो for example jenaki TikTok Likee Snap video MX थाखादों so बेफोरबायदि Zilly so बेफोरबायदि एपआव जोङो jenaki जोङो short video बानायना आपल'ड खालामो न होमबा so नोंथाङा माबा short video बानायग्रा खाबा short video मा नोंथांनाबो मोजाङै मिथिखायो जानांगौ न होमबा जेब्लानिफ्राय jenaki YouTubeआ short jenaki YouTube एपआवनो jenaki YouTubeआ जेब्लानिफ्राय jenaki short video बानायग्रा मोनसे फिचार्सखौ एड खालामदों होमबा so बे समनिफ्रायनो माने YouTube short video बानायनाया फुरा पपुलार जानो हमदों आरोखि ना जे बे समनिफ्रायनो गोबां मानसियानो मा short video बानायनो लागै हमदों आरोखि ना YouTube नि दारैहाय आरोखि ना YouTubeआव jenaki short video बानायग्रा फिचार्सखौ सोनायनिफ्राय YouTubeआव short video बानायनाया गोबां माने जानो हमदों आरोखि ना माने गोबां मानसिफ्रा माने बेखौ मा YouTubeआव short video बानायनो लागै हमदों so दा नोंथांमोन दिनैनि बे भिडिअआव खोन्थानो नागिरदों jenaki YouTube short videoजों जोङो माबोरै अर्निं खालामनो हायो ओके so जोङो मा आगोलनि jenaki आपडेट्स फैनायावहाय जोङो YouTubeनि jenaki short videoजों जोङो मा अर्निंखौ खालामनो हायामोन आरोखि ना jenaki नोंथांनि YouTube चेनेलआ मोनेटाइजेशन अन जानायबाबो बे short videoखौ नोंथाङा नोंथांनि चेनेलावहाय आपल'ड खालामबाबो मालाबाबो नोंथांनि बे short videoआवहाय मा एड्स फैनाय नङामोन आरोखि ना जोङो माने नोंथांनि बे jenaki short videoनि दारैहाय जोङो माने अर्निं खालामनो हानाय नङामोन आरोखि ना so दा मा मोनसे गोदान आपडेट्स फैदों jenaki YouTubeनिफ्राय जोंनि एबारनिफ्राय जोङो मा short videoनि दारैबो जों मा अर्निं खालामनो हासिगोन आरोखि ना so बेवहायबो माखासे कन्डिशन दङ माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन दङ so बे माने रुल्सखौहाय फल' खालामबा नोंथांमोना मा नोंथांनि jenaki short videoजों मा अर्निं खालामनो हागोन आरोखि ना so जेब्लानाखि नोंथाङा jenaki YouTubeआव jenaki short video बानायनो लागै हमो so बे समावहाय जोङो मा फार्स्टआवहाय जोङो भिडिअनि टाइटेल लिरनांगौ जानानै फैयो नङा होमबा फर एग्जाम्पल जेरै नैबेबायदि आरोखि ना आं मोनसे आपल'ड खालामदों भिडिअ नैबेबायदि आरोखि ना so टाइटेल लिरखांनायनि उनावहाय लास्ट बा मिडिलावहाय मा हेशटेग होनानैहाय बेयाव मा शर्ट्स लिरनांगोन आरोखि ना शर्ट्स टाइटेल लिरनायनि उनावहाय हेशटेग होदो ओमफ्राय शर्ट्स लिरदो होमबासो मा नोंथांनि jenaki बे short YouTubeनि jenaki short video आपल'ड खालामबाय short video आपल'ड खालामनोहाय एड्स फैगोन आरोखि ना so आरोबाव बेवहाय मा मोनसे jenaki short videoआवहाय एड्स फैनायबो मोनसे आरो कन्डिशन दंबावो बेयाव जाय जेब्लानाखि नोंथाङा jenaki short videosखौहाय मा नोंथांनि चेनेलावहाय आपल'ड खालामबाय आपल'ड खालामखांनायनि उनावहाय जुदि नोंथांनि भिउवार्सफ्रा नटिफिकेशनजों थांनाय एबा नोंथांनि चेनेलखौ सार्च खालामनानै नोंथांनि भिडिअखौ नायनाय so बेफोरबायदियावहाय एड्स फैनाय नङा आरोखि ना बेवहाय YouTubeआ बेखौ रोखा बुंखादों jenaki नोंथांनि jenaki चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय jenaki नटिफिकेशननि दारैहाय नटिफिकेशन सहैनाय बै नोंथांनि साबस्क्राइबारा नटिफिकेशन थांनाय बे भिडिअसखौ नायोब्ला नटिफिकेशननि दारैहाय नोंथांनि बे भिडिअसखौ नायोबा बे jenaki short videoआवहाय एड्स फैनाय नङा आरो मोनसे जाहैदों मा नोंथांनि चेनेलखौहाय सार्च खालामनानै जुदि नोंथांनि बे चेनेलनि शर्ट्स भिडिअखौ नायोबा बेवहायबो एड्स फैनाय नङा बिसोर मोननै बुस्थुआवहाय मा एड्स फैनाय नङा आरोखि ना अके जेब्लानाखि जोङो मा जुदि नोंथाङा jenaki ओरैबायदियाव फैगोन आरोखि ना एड्सआहाय जेब्लानाखि नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामनायनि उनावहाय माने ब्राउज फिचार्स जेब्लानाखि चेनेल पेजआवनो jenaki चेनेलखौ जेब्लानाखि जोङो मा जोंनि YouTube एपखौहाय अपेन खालामनानै जों भिडिअस नायनो अपेन खालामनो होमबा बे अपेन खालामनायावनो मा ब्राउज फिचाराव फैनायावहाय जोङो बे माने बे भिडिअआवहाय क्लिक खालामनानै जोङो भिडिअखौ नायोब्ला बिदियावहायसो एड्स फैगोन आरोखि ना बेबायदियावहाय नोंथांनि jenaki भिउवार्सफ्रा जुदि ब्राउज फिचारावहाय सोरबाफोरहाय जेब्लानाखि नोंथांनि भिउवार्सफ्रा ब्राउज फिचाराव फैनायखौ क्लिक खालामना नायोबासो बेफोरबायदियावसो मा एड्स फैगोन होननानै बुंदों आरोखि ना YouTubeआ रोखायै so बेनोमोन आरोखि ना jenaki YouTubeनि मोनसे गोदान आपडेट्स फैनाया so बानायनो लागै हमदो jenaki भिडिअ आपल'ड खालामनायनि सिगां jenaki टाइटेलावहाय मा टाइटेल लिरखांनायनि उनावहाय हेशटेग होनानै शर्ट्स लिरदो आरोखि ना शर्ट्स लिर हेशटेग होनानै बिदि होनांगोन आरोबाव jenaki नटिफिकेशनजों एबा सार्च खालामनानै नायनाय बेयावहाय मा एड्स फैनाय नङा नोंथांनि शर्ट्स भिडिअआवहाय आरोबाव jenaki भिडिअसआहाय सोरनिबा भिडिअसआ साजेसन जायो jenaki रेकमेन्ड जायो आरोखि ना जेब्लानाखि रेकमेन्ड जायो एबा ब्राउज फिचाराव फैनानै नोंथांनि भिउवार्सफ्रा क्लिक खालामनाय सोरबा भिउवार्सआ नोंथांनि भिडिअखौ क्लिक खालामनायो अब्ला बेबायदियावसो मा नोंथांनि बे शर्ट भिडिअसआवहाय एड्स फैगोन आरोखि ना so बेनोमोन जोंनि jenaki YouTubeनि मोनसे शर्ट भिडिअनि jenaki अर्निंजों रिलेटेड थानाय मोनसे गोदान आपडेट्स फैनाया so नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनाय मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो jenaki साइडआव थानाय बे अल अपसनाव क्लिक खालामनानै jenaki नटिफिकेशन अल खालामदो जेब्लानाखि गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय YouTubeजों रिलेटेड थानाय माखासे भिडिअसखौ गोबां नुनो मोनबाय थागोन आरोखि ना अके so फ्रेन्ड्स दिनैखायसै थेंक्स फर वाचिं